लोगोफोरनो थांगासिनो आरोना दायो थांगासिनो दायो लामाया बिराद गाज्रि आरोना लोगोफोर बिराद गाज्रि Welcome to my new vlog. नोंथांमोननि बे भिडिअ मोनसेयाव बरायथिना लानाय जाबाय नै बायना लानाय नोंलाय बेयावलाय साला जोंजों खोथिया फुवाखै बियो बायना लानाय बरबाद जाजोब्बाय केमेरा उरायदि बे केमेरा बिथ' फैखायासैनो दै फुङावहा लिंदोंमोन फन खालामनानै ओमफ्राय फैयासै आरोना दायो नै बिथिं फुगासिनो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ माबोरै जायो माने फुङावहा आं माने भिडिअखौ बानायनाय जायासै आरोना दायो माने फैनाय टाइमावहा बानायनाय जायो दासो भिडिअखौ बानायदों आरोना खोथिया फुनाया माने बिराद गोख्रै नांगौ जाबायना गायग्राफ्रा मानसिफ्रा फैनानै होबाय ओंखायनो खोथिया नांगौ जानायखाय नै दायो फुबाय थादों ओमफ्राय आङो फुखांबाय आङो बारा फुनायासै 30 मुथा फुबाय आरोना लोगोफोर 30 मुथा फुखांनानै दायो दसे जिरायबाय साहाबो लोंबाय साहा लोंखांनानै नायबाय जोंहा मोदला नाना फैनानै माने एसे डिस्टार्ब फैबाय आरोना इयो फैनानै हा बेसां 24 जाबाय नैबेनो 24 जाबाय आरोना ओमफ्राय नोंसोरनिया बेसेबां जाखो हा 15 नोंनिया बगन खैथा जाखो 20 जाबाय ओमफ्राय habis sama habis deh nonton mari mondo जोबोर मोजां मोनदों ना 1 घन्टायावनो हाजिरा थाबाय जोंहा 1 घन्टायावनो हाजिरा थाबाय ना बरिया नेक्स्ट लेभेल जोंहा माने मालिका बे आरोना गायग्रा मालिका बेसानाव फुदो आरोना खोथियाखौ जोङो माने जमायै बेनो आरोना मालिका ओइथिं गायगासिनो रुलानिफ्रा नै ओरैजाय गायगासिनो वाव बोथोरा बिराद थान्दा आरोना बिराद मोजांखा नै बिथिं अमाफोरानो दं ओरैजाय माने फुख्रि दं आरोना खोथिया फुनाया जोब्बाय दायो थांसै आरोना न'हा ज' माने ओंखाम जायाखैमोन आरोना फुङावनो जोङो फैदोंमोन आरोना ओंखाम जायोसै ओंखाम जानानै आरो फैनोसै आरोना दायो तामाम मेंबाय 50 मुथाल' फुनो हाबाय आरोना लोगोफोर दायो माने बारा फुनो हायासै नै लोगोफ्रा जोंहा नै साला बे फुवाखैनो थेवबो माने होयो एकदम मानसिया फुरलाला जाजोब्बाय आरोना नै बे फुरलाला जाजोब्बाय मानसिया माने बे बिपद खालामना फैनानै बे बिराद नै मानसिया दायो फुनाया जोब्बाय आरोना थांसै नावहा ओंखाम जानो थांसै ओंखाम जाहैनोसै स' गाइस जोंहा ओंखाम उखैबाय दायो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ दा आरो बनायफिननि लोगोफोर माने दायो खोथिया फुनानै फैबाय आरोना नावहा थांसै ओमफ्राय ओंखाम जाना लानानै आरो माने आरो खेबसे फैनांगोन आरोना आथिं गायनो गोनां दं आरो 2 बिगानि आरोना 2 बिगानि आरो 80 हमना ला 100 आरो बिसांसो नांबावो ओमफ्राय ओंखायनो माने ओंखामखौ जायाखैमोन आरोना ओंखाम जाना फैनोसै ओंखाम जाना फैनानै आरो खनसे फुनोसै आरोना बोथोराबो बिराद थान्दा मोजां नांबाय आरोना दैनि माने 50 आखा फुबाय आरोना आङो ओमफ्राय लोगोफ्रा बेसे फुखौ मिथिया आरोना गावबा गाव आरोना माने मा बुंबावनो फार्स्टनि आखाइ होजेनबाय आरोना माबानि दैज्लांनि आखाइ होजेनबाय न'आवबो गायनो गोनां दं दानो माने इसेबां फुबा माने
गावबो इसेबां हानाय नङागोन आरोना उनथिं न'निखौबो हारसिंनो खुंनांगोन आरोना ओंखायनो माने लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो दैज्लांनि एसे माने ब्लग मोनसे बानायना होनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लामाया बिराद गाज्रि जाखाबाय आरोना दैज्लांनि थाखाय थिग माने गारियानो थांनो हाला माने गारि थांलाय फैलाय माने जोंनि आरोना लोगोफोरनो थांगासिनो आरोना दायो थांगासिनो दायो लामाया बिराद गाज्रि आरोना लोगोफोर बिराद गाज्रि भिडिअ बनायबानो लोगोफोर लामाया बिराद गाज्रि हाब्रु जाजोब्बाय गासै मा भिडिअसो बानायगासिनो आरोना गासै आरो माबासो बुंबावनो दै लेथ्रा जाजोब्बाय आइला आइला रेकर्ड बे दिनै भिडिअ बानायबानो लामाया बिराद गाज्रि लोगोफोर ब्लगारा गाराखै नाय लुथुर भिडिअ बानायलांगासिनो गाराखै ब्लगारा आयौ आंनि गुलिनाय भिडिअखौ देखायगासिनो आरोना बिनानै रिप्लेस खालामनानै माबा गुलिखांनाय नन गाइस स' गाइस न' मोनहैसिगोन आरोना दायो दसे थानानै माने आं ओरैजाय गिदिंना थांसै आरोना लोगोफोरजों एथे सासे थाबोबाय माथो जोंहा सासे थांबाय न' मोनफैबाय आरोना ओमफ्राय आथिं आखाइ सुना लानोसै ओमफ्राय ओंखाम जानोसै ओमफ्राय ओंखाम जानानै ओमफ्राय दायो फुङाव थांबावगोन आरोना लोगोफोर दायो नै एसे माने साफा जाना लानोसै आरो बाल्टीवर घ्यायचे letra zazyba rumah sabun sabun गेले चाहिँ डुबिलै Tây, sao mới đang ở vân vọng? Có sập ở đây. No. Cái sập rồi. Haburan kabur pakai. Oh, mau balas sih balas. Kun được làm gì ạ? Không có ra con chết. Là ba giờ hắn đi. Hả? Bảo, là kẻ. Hả?